आंहा फेमिलि दंमोन नाथाय फेमिलिया गैला 10 बोसोर 6 मास 5 मास जाबाय बेनि गेजेराव आंनि फेमिलिया नेनो हायासै बे गुबुनजों हाबा जाहैबाय दुखुनांथाव बाथ्रा आं लोगोफोरखौ लोगो मोनफैजोबबाय न'नि बिमाखौ लोगो मोनफैबाय आं बिनानावा थैबाय बिनानावा आंखौ नेयै नेयैनो बिदानि दुखु दाहाखौ सहायनो हायैयाव बेमार जानानै थैलांबाय। हेल' लोगो फैलायबाय मोनसे आरोबाव नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै एसे दुखु मोनदों आरोना बोरैबा मोनदों गोसोखौ नुनानैहा जोंनि माखासे एक्स NDFB बिथांमोननि बेबायदि जाथायफोरखौ नुनानै दिनै दा सोरबाबा गावनि बिसिजोंनो नागारनानै थांजाबाय जोबथेसालियाव थानो गोनां जानानै गावनि हारिनि थाखाय बिसोरो बावसोमनो गोनां जादोंमोन दिनै गावनि बिसियानो गावखौ दिनै मा खालामखो नागारनानै थांबाय गावनि बिनानावा बिदाखौ नेनानै दिनै बेरामजों नाख्रेबजानानै गावनि जिउखौ लाखिनो हायाखिसै बिदाखौ नेनानैनो लाङाखिसै जोबथेसालिनिफ्राय गबोनायखौहाय दिनै बेफोरबायदि जोंनि हारिनि बिर जोहोलावफोरा जेन बेबायदि दुखु सैनांदों न'खरफोरा बेबायदि सैसोनानै थानो गोनां जादों बिसिनि गोरबोआव बेसेबां दुखु दं बेखौ जों साननानै जों मोनदांस' हाया नाथाय दिनै बिसोर मिथिगौ गावनि गोसोआव माबायदि दुखु दङ थ' बेफोरबादि माखासे बाथ्रानि सायाव दिनै NDFBनि एक्स NDFBनि गान्दा होनना बुंदों बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायनानै होदों नोंथांमोना नायलां अब्ला नोंसोरबो गाबदों ओंखारगोन दुखु जागोन आरो बिथाङा मोनसे मा होनो ओंथि गोनां मेथाइ खनदों बिदा फंबायनि गेजेराव गोरोबलायनाय गैयाब्ला न'खरा बायलांगोन हारिया उन्दुलांगोन हारिया जोबस्रांलांगोन बेबायदि मोनसे ओंथि गोनां मेथाइखौ खननानै बिथाङा खोनासंहोदों आरोना दिनै बे समाव स' नोंथांमोना नायलांदो आरो बिथाङा सरकारनि सायाव जिखि सरकारानो जाया मानो BPFआनो जा UPPLआनो जा APBआनो जा जाया BTR सरकाराव फैगोन बिथांमोना मा खामानि मावलांनांगौ बिनि बागै माखासे बाथ्रा बुंनानै फोरमायना होदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होगोन चेनेलखौ आरो भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। आंहा फेमिलि दंमोन नाथाय फेमिलिया गैला 10 बोसोर 6 मास 5 मास जाबाय बेनि गेजेराव आंनि फेमिलिया नेनो हायासै बे गुबुनजों हाबा जाहैबाय दुखुनांथाव बाथ्रा आं लोगोफोरखौ लोगो मोनफैजोबबाय न'नि बिमाखौ लोगो मोनफैबाय आं बिनानावा थैबाय बिनानावा आंखौ नेयै नेयैनो बिदानि दुखु दाहाखौ सहायनो हायैयाव बेमार जानानै थैलांबाय।
सरकारा जुदि अननानै माबा मोनसे खालामनानै होयोब्ला आं बिराद गोजोननाय मोनगौ जाहाथे आं फेमिलिखौ नायनो हायो दिनै बिमाया बेमार सुगारजों रानख्रेबलांजोब्बाय दा आङो न'निफ्राय ओंखारनो साइकेल गंसे गैया थाखा फैसा गरसेबो गैया सोरबा जुदि आंखौ अनसुंथाइ होयोबा आं गोजोननाय मोनगौमोन आरो दा बिनि सायाव माने जोंनि केसखौ डिसमिस खालामनानै होआखै माने बे केसखौ जायफोर आरो दा नै निर्बासन फैगासिनो 2 मासल'सै दानि थाबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टआ जुदि नेक्स्टआव बा सोरबाया नेक्स्टआव जि सरकार फैया जोंनि केसखौ फोजोबनानै होनांगोन नङाब्ला जोङो बे केसनि थाखाय आरो जोङो मालाबा वारेन्ट सिखांगोन जों फैसा गैया कर्टआव थांनो हाया दा बेफोरनि थाखाय बुहुत झामेला जागोन वारेन्टआव जोंखौ हमनानै लांगोन नंखायनो जायखि सरकार फैया बे बिथांमोनहा जोंखौ नायनांगोन आं बेखौ खावलायो आरो